Oke. To hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावहरनाय जाहैबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। जों दिनै 15 आगस्टनि जोंनि बाइकार्स क्लाबनि राइड दं आरो ओरैजों दं नै अबे ब्लगार। दिनै नोंथांमोनाथ' मिथिखायो भारतनि उदांस्रि सान होननानै 15 आगस्ट। जों दिनै बेनि थाखायनो जों जोंनि मटर साइकेल क्लाबजों लोगोसे दिनै राइड थांनो नागिरदों आरो गाइस। जायगाखौ आं दसे उनाव खिथागोन। आं सिगां लोगोफोरजों बैयाव लाइनआपआव थाहैग्रोनि। आं नैबे बेग दोननायखौ एसे बोरैबा नुनो हागौ, मानो होनबा खिथुआव खानो थाखाय आं बानद्रुपखौ लाबोनो बावबाय। आथिंनि नैबे गार्डखौबो गानबोनो बावबाय आङो, एसे हाखु दाखु जाबाय। होमबा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन लाइनआपआव डाइरेक्ट। आं दा नै लोगोफोर दंमोन नालाय सानै, ओमफ्राय जों सानैजों फैनानै लांफैबाय आरो दा जों फ्लाइअभाराव लाइन लादों नालाय फ्लाइअभाराव थांगासिनो जों दा। नै दा जों फ्लाइअभार मोनबाय। लोगोफ्रा बैनि पेट्रल पाम्पआव नेगासिनो दा मानसिफ्रा बेयाव बिराद मर्निं वाक खालामफैयो आरो ओमफ्राय इभिनिं वाकबो खालामफैयो बिरादनो। हिन्जावनि हिन्जाव हौवानि हौवा गासिबो फैजोबो आरो बेयाव मर्निं वाकआव। जों दा लाइनआपआव थांग्रोनि गाइस। जों दा नै जोंनि लाइनआप लकेसनखौ मोनफैबाय। जोंना नैबेनो लाइनआप लकेसना गाइस। माथो जोंल'। मर्निं मर्निं। नांगौ बिसोरखौ दा लेंहरसै ना। Oh my god। फाउन्डार लिडारफ्रा थांग्रोनानै मा जानांगौ जाखो मेम्बारफ्रालाय। जों दा लकेसनाव सफैबाय गाइस। मर्निं। दाबो माखासेयानो सफैयाखै गाइस। जों गारि गंथामल' सफैदों नै। जोंना फाउन्डारा फार्स्ट। न'आनो बेयावनो। गैयाबाबो जों 7थायावसो ओंखारलांनाय जाखासिगोन ना। नै दा माखासे फ्लेगफोर खागासिनो दा जाजोब्बायानो आरो। नोंथांमोना लाइनआपखौ नायनो हागोन ने। बारा मानसि गैया, ओरैनो बारा मानसिखौबो जों एलाउ होखायाखै नालाय ग्रुपआव। गाइस दा नै ओंखारबायानो जों। दा जाजोब्बाय जोंना खामानिया, जों ओंखारबायबो नै दा। जों डाइरेक्ट नन स्टप थांसै आरो। ओमफ्राय गेजेरखिनियाव जों साहा लोंनो मानो लाखिगोन आरो। दा नै बिसोरनो। बेबादि राइडआव बिराद प्रब्लेम जायो गाइस। मानो होनबा नों खिथुआव थाबा आरो नों बे लाइनखौ होसोहैफिननांगौ, बिराद प्रब्लेम जायो आरो। हेब्बि नुबाय खिन्थु। आं दा सिगाङाव थानांगौ, माने एसे माबायाव दं नालाय आङो, बिबानाव दं। फाउन्डार थिननाय मथे मावनांगोन, नङाबा गाज्रि मोनलायनाय थायो नालाय। जों 5थायावनो ओंखारनाय प्लेनमोन, ओमफ्राय खिन्थु नै गोजान गोजाननिफ्रायबो फैयोना मेम्बारफ्रा, बिनि थाखायनो एसे लेट जाबाय आरो। थेवबाबो जों 6थायाव ओंखारनो हाबाय गाइस। दा खयथायाव मोनहैयो। ओरैनोथ' 3 आवार्स 30 मिनिट देखायदों लामाखौ, 172 किल'मिटार थांनायाव। जों थांगोन जायगाया सालां वाटारफल होनो गाइस। आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगोन र' वाटारफलखौ। गाइस दा सराइखेला बारबाय। आङो गारिखौ हेन्डेल चेन्ज खालामना फैनो सानदोंमोन, खिन्थु आं सोलायनोबो बादों। मानो होनबा स्टकआव जा दं बेखौनो सालायबाय थागोन बिदिबो सानदों आरो। जै बिदि हेन्डेल सोलायबाय, जेनेबा बाटारफ्लाइ होबाथाय नैबेबो गाज्रि जायो, नैबे टेंकआबो गाज्रि जायो। माने टेंकआवसो नांखायो नालाय, ओमफ्राय बै अवेरफ्राबो नैबेफोरबो गाज्रि जाजोबो आरो। गाइस होनबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बेबायदि फुङाव राइड खालामनायनि माबायानो फिलिंसानो एसे आलादा जायो आरो। मानो होनबा फ्रेस बार बारो, आलादा मोनो फिलिंसखौनो। बे लामाजों ना नै बिदिया प्रब्लेम। मानो होनबा दालाङाव बिराद गोजौ गोजौ माबा थायो आरो, गेप थायो।
जै सोरबा लामा मिथिया बेजों स्पिडआव फैबायना गैला बेयो थांबाय गोलैगोन नङाखि बिनि रिङा देबगोन माबा मोनसे जाखागोन आरो बे आं दावखोनानै बैयाव भिडिअ लायनि गाइस एलाय नै बेनो प्रब्लेम Hey. Emotional damage. फ्लेक खानाया गदों बिदिले गबाय थाखायो खिन्थु आं लागायदों गुनाजों बे टानेलखौ आं नोंथांमोननो देखायखांबाय आं एमटिनि माइलेज टेस्ट होबा बे टानेलखौ आं देखायखांबाय नोंसिनो एगजस्टल' थानांसिगोन बेयाव आलादा गोमो सासे दंबावो बेखौ नेग्रोनि ओरैनिखौ डेन्जारसिन नुबाय आं भिउखौ आं नोंसिनियाव मोनसे खोथा खिथानि गाइस बे ग्रुपनि नामाबो कारमा राइडार मटर साइकेल क्लाब ओमफ्राय आंनि चेनेलनि नामाबो दा कारमा राइडार माने खोथाया मा बे ग्रुपनि नामखौबो आंनो दोनदों ओमफ्राय आं आंनि चेनेलनि नामखौबो बेखौनो लादों आरो गाइस बे हाजोआव लामा थानायमोनबा दैनिक बेरायफैगौ आं हाजोनि लामाजों गारि सालायनाया एसेबाबो इन्ट्रेस्ट जायो माने बेबायदि प्लेन लामायाव सालायनायनिफ्राय हाजोआव सालायनायनि लामाया एसेबाबो आलादा जायो आरो आंनि फार्स्ट इउटुबनि भिडिअखौ ना बे लामाजोंनो बानायफैदों आं खिन्थु ब्लग भिडिअ नङा बियो ओरैनो सर्टसो आं दा ग्लभ्स खुलिबाय गाइस ग्लभ्स गानबा बोरैबा मोनो एकदम जर मोना मोनो आरो लागाय दाना दावखो होजोबनानै आंहा आन्दायबायसो बैजोंनो हाबनांगौमोन बोरै जाखोलै बिसोरबा बेजों थांना थाङाखै दादा एफाले बाइकार ट्रुप যাইছে নাকি এফালে বাইকার ট্রুপ যাইছে নাকি এফালে এফালে যাওয়া নাই না এটা ফ্লেগ হোয়াইট এফালে যাইছে नैबे ब्रह्मना बहाय थांगोन होनना सोंदोंमोन आरो आंखौ बिसोरबो सरबक थांगोन नो बिजिनि सरबक आं दा आन्दायबा बबेजों थांगोन मानसिफ्रा ओरैबो हाबनाय दंमोन ओरैबो थांखोना माखोथाय ओमफ्राय ओरैबो सिदाबो थांजायोमोन थांनाया खिन्थु आं नरनारायण सेतु ब्रिजखौ गाहैथारनांगोन आरो नै बेयाव माखासे साइकेल राइडारफोरबो दं बाइक राइडारफोरबो दं दा नै गाइस फाइनालि लोगो मोनफिनबाय सेस साइकेला सेना ज' जाबाय नै बेना बिदिनो जायो सोरनाबा खाफाला बिदि राइड बिदिनो प्लेनिं लानाय माबाफ्राव बिदिनो प्रब्लेम जाबाय थाखायो आरो गाइस क्या कौन राजू यूबीआर से नहीं है हम कारमा तो किधर से जाएगा इधर हम जोगी गुफा अच्छा ओके दे क्रसिं खुलिबायलै आक्रमण बेफोरखौसो होनो दा लामा माने 2 वे जासिगोन आरो बेयाव गाइस 4 लाइन जासिगोन माने बे लामाया गोदो 1 वेल'मोन दा 4 लाइन जाबाय नै माने हाइवेआनोखा खिन्थु गोदो 1 लाइन दंमोन आरो दा नै 4 लाइन जाबाय 1 वेबाबो 2 लाइन दंमोन जों दा नै नरनारायण सेतुखौ मोनसेयानो गाइस फाइनालि नरनारायण सेतुखौ मोनफैबाय नै ससे थांबानो मोनबाय गैला साला इमान गारि थांनाय नुबाय इमान बेल दामबाय 500 देरबावो तो गाइस जों ब्रेकफास्टबो खालामाखै ओरै दालां बारनानै खालामनाय जायोना ओरै सिगाङाव खालामनाय जायो सिगाङावथ' दखान गैखायानदां दालां बारबायदां बिसोर आं माने एसे उन जाबाय तो फाइनालि गाइस नरनारायण सेतुखौ मोनफैबाय आं खनथाम खनब्रैसो जाबाय खोमा बे लामाजों फैनाया नायनो हागोन नै नोंथांमोना
आयै लामाया माथो दा दालांखौ बारबोबाय जोङो बेसे गोजानाव दङ टाइपसो ए बैनो दां हनै दा जों बेयाव ब्रेकफास्ट खालामसै थ' गाइस जों दा नै नैबाव ब्रेकफास्ट जादोंमोन ओमफ्राय दा ओंखारफिनबाय बे साइडनि लामाखौ मानिबाय आङो बिराद क्लिनखाना थ' जों दा नन स्टप थांसै आरो गाइस जानानैबो लाखाबाय खिन्थु आं न'निफ्राय स्लाइस जाना फैखादोंमोन आरो दा आं साहाल' लोंबाय ओरै नै दैया बिराद मोजां जाना दं थ' भिडिअ'आ गोलाव जानो हागौ गाइस नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा मानो होनबा जायगायानो बिराद मोजांजोब गासिबो बबेखौ गारनो बबेखौ मानो जायो बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअ गोलाव जानायखौ गाज्रि मोननो नाङा दिनै आंनि मोदोम सिनस्रि मोजां रोखोम थाखानाय नंला आरो मामुलि नङा आरो बेबायदि स्पर्ट्स बाइकजों एथ' गोजान गोजान राइड खालामनाया आलदाफ्रा हायोदां आं बिदि एथ' गोजान गोजान थांफेराखै आरो 100+ जानायानो दिनैजों खननैल' जादों आङो ओरैबायदि मोजां ना नै बियो नै बेयाव हाजो दङ नै মই লৈ যাওঁ কাকো এই যে এই যে দা খারমা রাইডার মোবাইলটো আনা নাই না দে অকে ইয়াতে ना करता दे थेंक इउ माने बेनि फ्लेगा गोलैदोंमोन आरो गाइस बिनि न'आव सानदोंमोन थिखोनानै आं लांफासैमोन नांगौबा बिदि हायाव गोलैबा बोरैबा नुयोना गावनि देशनि बिदि फ्लेगखौ नै मोनसे प्रब्लेम जालायबाय माने बे स्कुटिया अभारहिट जाबायदां डाबल स्टेन्ड दं ना डाबल दसे थाथ' र' दसे थाथ' कल' मान रखे र' बे स्कुटिया गाज्रि जायोमोन ना माने अभारहिट जाखोना माखो स्टार्टआनो जायाखै ओमफ्राय दा जों बेखौ पुलिस थानायाव दोनहैनो सानदों आरो नांलाथ' दोनहैला दोनलांसै गारियाबो ओरैबायदि थगायो दा स्टार्ट जाबाय नै गाइस दा गारिया जाबाय जों ओंखारलांफिनसै आरो बेयावनो आधा घन्टा 1 घन्टाया जाखाबाय मा नेबाय आं दिनै आं बिदि क्राउड नुफेराखैमोनलै बाइक नायनो ना मानसि नायनो हाबाब जों दा नैबेजों टार्निं लाबाय गाइस बेसे गोजान दंबावोथाय दहाय देखायनाय बायदिबा बे गारि गाज्रि जानायनिफ्राय 81 किल'मिटार दंबावोमोन आरो दामब्रा पुलिस स्टेसनाव दं जों दा माने दहायनि स्कुटिखौ बेयाव दोनथ'बाय आरो माने रिक्स लानो एफा गोजान फैनानै बायसान्स दा हरै थांबावनानै गारिया गाज्रि जायोबा बिदि साननानै जों दा बेयाव दोनथ'बाय आरो दसे थान्दा जाथोंसै वेलकाम टु मेघालया थ' जों दा नै मेघालया हाबबाय गाइस माने मेघालय स्टेटआव हाबबाय आरो बेलायनो वेलकाम टु मेघालया मेघालय रेजिस्ट्रेसननि गारि नुनो मोनबाय नै गाइस बेनो ML बेसे गोजान दंबावोथाय देखायनायाथ' दहाय बे पुलिस स्टेसननिफ्राय जों जेराव गारि दोनदों बेनिफ्राय 63 किल'मिटार दंबावोमोन जायगाया खिन्थु मोजांनिफ्राय मोजांसिन मोनफैबाय जायगाखौ होननाङा गाइस बरियाखा हाजो जायगा मोनफैबाय ना नै गोजौ मोनफैबाय दा खिन्थु लामाया टार्निं दे लामायाबो बिराद सिलसिला मा गामि मा जायगा मोनफैखोलै बेबा आयो बेफोरबायदि जायगायाव जोनोम जानायमोनबा आं मास्क गानदों दे रायलायनायखौ बोरैबा खोनानो हागौ आयैलै गोसोखौनो बोजोबो मा गोसोम जायगाया टार्निं नैलै टार्निंखौ हले आं मानि खावजोब्बाय बे लामाखौ जों दा हाजोआव गाखोबाय गाइस नै एसे गोजौ मोनबाय लामा टार्निं प्लास भिउ असाम सारिदिगे वाव होनलायनोसो जासिगोन जेरैथिं नायो समायनासो गोसो जानायबा गोसो सिगौ आं नोंखौ गालांनोसो बालायसिगोनलै जायगाखौ आयो नै बेफोर लामाखौथ' आबाब टार्निंआनो टार्निं नै लानोसैलाय टार्निंखौ नै लाबाय लाखांबाय आरो मोनसे दंबावो लाबावगोन नै आरो दंबावो नै देबलांजोब मा होननानै माखौ गाज्रि होननो दे जायगाखौ ओरै नायो ओरैबो मोजां ओरै नायो ओरैबो मोजां आं खिन्थु थांफिननो बालायलायबाय दे
केम्प थानायनि बाजेट दंमोनबा आं थालांखागौमोन हाजो एरियाबाबो लामाया सिल सिल जोबलै आं माखौ केपचार खालामनो माखौ दोननोसो जाबाय केमेराखौबो अन दोनजाबाय थानायबा अन दोनसिगौ आङो दोनजायो खिन्थु बेटारिया आंना थरसेल'ना गफ्र'ना पावार बेंकबो मोनसेल' पावार बेंकआबो बारा चार्ज गैला आं दहाय गफ्र'खौ होबाय थाखादों खेननै बेटारिल' जाबाय गफ्र'आ बुस्थुआ गोजौनिफ्राय गोजौसिन जाबाय हाजोनि लामा नालाय ओरैबा ओरै ओइ टार्निं अभार जायो हाजोनि लामाया हाब जों गोजौआव फैथारबायथ' नै कर्नारिंनि मजा लानोसो फैखो ना माखो बेवलाय ना जायगा बेरायनो होननानै Oh my god मानखोनो हाहां जाबाय गारिया बिराद गोजौ फैबायदांलै जोङो हले जागा अच्छा है तो ना हाँ हाँ जों दा नै फैयै फैयै नैबे मोनसे लकेसनाव दं आरो बिराद मोजां लकेसना नोंथांमोना नायनो हागोन आं देखायगोन र' From the dust I was born to the dirt I shall return when my eyes are closed in the shadows my enemies will think they won but I am here to stay थ' गाइस जों दसे थाथ'दोंमोन ओमफ्राय दा दावखोफिनसै माने एसे गोजान दंबावो आरो थ' गाइस नोंथांमोनहा नायलांबाय था आङो भिउखौ बबेखौ दोननो बबेखौ मानो जाबायलै खिन्थु गासिबो हिटजोब मोनसे जिनिसखौ बिराद मोजां मोनदों आं बे साइडनिखौ आलदा साइडआवबो बिदिनो दां आं मिथिया आलदा साइडआव थांफेराखै आङो मानो होनबा टार्निंनि सिगां सिगां एक्सिडेन्टेल पइन्ट फ्रन्ट जन बिदि लिरनाय थायो आरो माने मिथियो नालाय बबेहाय बबे टार्निं दं टार्निंनि एर' सेर' होजोबदों आरो गासिबो बिदि हाजो जायगायाव सालायनो एसे गिनायबो फैदों थ' हप फर दा बेस्ट गसाइनि सायावसो बेफोर आरो जोंबो मोजाङै थाल लानानै फैबाय थागासिनोखा थेवबाबो गिनाय फैयो आरो जाहाथे जोंजों बेबायदि घटनाया दाजाथों इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय दहाय मेघालय हाबै समाव एसेग्राब माने बारा मोजां मोनाखैमोन खिन्थु दा मेघालय हाबनाय लोगो लोगो बुंनांला माने फिलिंसानो आलादा फैयो आरो बेबायदि हाजो जायगायाव बिदि बेरायफैबाथाय जोंनिथिं ओरै बारा बिदि बेरायनो हाजोआ दंबाबो जोंनिथिं बिदि बेरायनो जायगा गैया नालाय नैलै बेफोरबायदि भिउखौ नुबा सोर गोसोआ गोजोना जानो दे बै आरसिया देन्जार दौगासिनो ओइ फुथुनो नागिरो हनै थ' गाइस आं दा डाइरेक्ट जायगाखौ देखायनोसै नोंसिनो नै मालाय फट' खेबजादों बेयाव जोंबो दहाय खेबजाखांबाय दहाय थादोंमोन ना जों बेयाव खेबजादों जोंबो जों दा गामि एरिया मोनफैबाय नै गाइस ओरैबो न' दं नै बहाबा स्कुल दंदां नै स्टुडेन्टफोर नुदों लामायाबो देन्जारलै माइरि दसेनो इउ टार्निं मोनलाबायो एलाय नै नैबेबोथ' इउ आलदासो खिन्थु जाय फाराफारि दब फुथुल' दामानि लामाया बायस'नाय आरो बेबो टार्निंमोन नै ओमफ्राय नैबेजों खालामबाय दा दा फट' सट' खेबजानि दसे र'
नै नायनो हागोन नोंथांमोना नैबे मानि लामाया ओरैमोन आरो बे ओरै फैनायमोन ओमफ्राय खिन्थु नैबाव नैबे लेन्डस्लाइड जाजोब्बाय आयु नै बे ओरै आयु रोमै रोमै नुहुरलायखानाय बे लेन्डस्लाइड जादों आरो भिउआ खिन्थु होननाङा गाइस बरिया भिउआ गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन वेलकाम टु रांमानमा एन्ड सिनेमा फल्स मोनबायानो गाइस दा नै गेटखौ गाइस जों दा नै जायगायाव सफैबाय बेनिफ्राय बेसे गोजान थाबायलांबावनांगौथाय गारि बाइकफोरखौ बेयाव पार्किं खालामनांगौ आरो बे बोरैबा फिस्लायबाय होनबाथाय सेसखा आरो From the dust I was born, to the dirt I shall return. When my eyes are closed, in the shadows, my enemies. तो गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन भिउखौ माने बे वाटारफलजोंनो ओरै खफ' खफ' फैजोबो आरो फैनायाव फैबाय खुसि खुसि ना मारै गाइस जों दा ओंखारफिनबाय टाइमा दा 2:10 जाबाय नै 2:10 जाबाय आं खिन्थु मेघालयनि गयखौ मानिबाय आं गय खानसेल' जादोंमोन ओमफ्राय फाथैयाव सुनैयानो गैयामोन बोरै एथ' फेखो ओंखामबो जायाखै जों दा आसामावसो जाहैगोन आरो ओंखामखौ माने मेघालय बर्डारखौ बारगोरसै ओरैनो जों मानो जायाखै बेनिबो रिजन दं गाइस आं नोंथांमोननो खिथागोन र' गाइस आं दा नै लोगोनि NS खौ सालायदों NS 200 दा जों मेघालयआवनो दं गाइस आसाम मोनफिनसैयानो जों गाइस थ' जों दहाय गारि स्कुटि दोननायखौ मोनफैफिनबाय जायगाखौ पुलिस स्टेसनाव दोनलांदोंमोन आरो जों मानो होनबा गारिया अभारहिट जाबायमोन ओमफ्राय दा बेखौ हाजो जायगायाव लाङोबा आरो दा प्रब्लेमा जासिनबावगोन साननानै जों बेखौ दोनलांबाय आरो गाइस थ' गाइस जों दा नै नैबावनो दोनदोंमोन गारिखौ थ' गाइस जों दा र' गारिखौ लायग्रोनि जों दा एसे आवगायनानै ओंखाम जानोसै हटेलाव जों मानो मेघालयआव जायाखै नोंसोरनो आं रिजनखौ खिथागासिनो गाइस मानो होनबा मेघालयआव सैमा बेदर बिदिनो माबा बेदर लगायनाय फानोनो बेनि थाखायनो जों मेघालयआव जायाखै आरो बायचान्स नों सैमा बेदरखौ मोनजाफ्लांबा मासिबां जों हिन्दुफोरना ना अबयसे आं हिन्दुसो गाइस जों हिन्दुफोरना बेखौ मोनजाफ्लांनांगौबानो माबायदि जागोन न'खराव ना सानना नायहर थ' बेनि थाखायनो जों जेबो जायाखै आरो मेघालयआव खालि दैल' लोंदों फ्रुटि जुइसफोर लोंदों आरो दा जों खैथाब माथाब बिसिम फैफिनबाय आरो जों दहायबो ब्रेकफास्ट खालामदोंमोन बेखिनि ब्रेकफास्टआ नै दा 4:00 जानोसै गाइस बिसिम 4:00 थानांगौआ ना 8:00 9:00 खालामनाय ब्रेकफास्टआ बेबो फुरि गुरनै साहा कापसे सोरबा सोरबा माबा माबि जाना फैनाय थ' गाइस दा नै बेयाव हटेलानो गैया बन्द' जोबसै थ' गाइस नै नैबाव जानोसै जों दा डाब्बानि नामासो मामोनथाय जिखुनु गुगोलाव माइहां ना बोरैबा देखायदोंमोन आरो माइहां रेस्टुरेन्ट काम डाब्बा स' बेनो माइहां रेस्टुरेन्टआव जानोसै जों दा थ' गाइस जों दा ओंखाम जाना लाखांबाय ओमफ्राय बेयावनो बिराद गोबाव जाबाय आरो एसे दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा नै ओंखारलांबाय साफा ज' जाहैफिनसै दा लामा ससेयाव दा नै 6:17 जाबाय आइ थिंक जों 7:00 8:00 सहैगोन दां क'क्राझाराव लासै थांसै मोनाबायबो ना थ' गाइस दा मोनाबायबो नै आं डाइरेक्ट क'क्राझाराव खालामहैसै भिडिअखौ मानो होनबा बिदि मोनायाव नों गारि सालायना ब्लग बानायनोसो जायोना जों स्पर्ट्स बाइक सालायग्राफ्रा माने गंनाय बाइक सालायग्राफ्रा बिदि गोजौ हेन्डेल गोनां गारिखौ सालायबा इमान जे कम्फर्टेबल मोनोना माने जों गंबाय थानायखौ सालायनाय जायो नालाय ओमफ्राय बेखौ सालायबा बिराद कम्फर्टेबल मोनो आरो थ' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव थाबैनो थुके खालामना होदो भिडिअखौ नायनानैल' दाथा गाइस जेसे हागौ एसे लोगोफोरनो शेयार खालाम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरो आङो आंनि भिडिअखौ जाय नायो लाभ इउ फ्रम बटम अफ माय हार्ट अ माय गड इंलिश थ' गाइस थाबैनो थुके खालामना होदो बारा नांथारला थुके जानो थाखाय थाब खालामदो गाइस दा नै मोनानि 7:07 जाबाय थेवब्लाबो जों नरनारायण सेतुखौनो दाबो बारनो हायाखै आरो 7:07 जाबाय मोनानि दासो नै नरनारायण सेतुखौ दालांखौ गाजेनदों जों मालानि समाव सहैबावगोन जाखो गाइस फाइनालि जों दा नै माबायाव सफैबाय
क'क्राझार फ्लाइअभाराव निउ फ्लाइअभाराव थ' बिराद खस्थ' मस्थ'नि गेजेरजों साख्राबनि गेजेरजोंब्लाबो जों सफैफिनबाय आरो थ' बेनोसै गाइस जों फुंनि 6टायाव ओंखारनाया जों दा नै हरनि 8टा ना 9टा जाफैबाय ओमफ्राय आंनि ग'प्र'नि हालोदखौ नायनो हागोन नै गाइस आं देखायनो नोंथांमोना नुदोंना नै एसटि फुल माने बेनि रिजोना मा आं दाख्लै भिडिअ बानायनानै दोन्दोंमोन ना बेनि भिडिअखौ आं दाननो रोङाखै गेजेर नांनानै दंखायोमोन ओमफ्राय बेनि थाखायनो दा नै एसडि फुल जाबाय आं माखासे भिडिअखौ फैनायनिखौ लाबोनो हायासै भिडिअखौ खिन्थु आं देखायनांगौखिनिखौ नोंथांमोननो देखायखाबाय थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां स' नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलाव थुके खालामना होदो गाइस थ' keep loving keep supporting love you all guys peace out